गिबियावनो निउस चेनेलसिम बरायग्रोनाय थाबाय। दिनै जोङो सीमान्त आन्चलिक UBPF आफादखौ जोङो गोसो गोथारै दाफुंनानै लाबाय आरो बे सीमान्त आन्चलिक UBPF आफादाव बिबानगिरि हिसाबै जोङो आफादगिरि हिसाबै कर्ण बर', लोगो आफादगिरि हिसाबै बंसि दैमारि, आरोबाव जोंहा तानुराम बर', जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै मलिन दैमारि आरो AGS हिसाबै जोङो बिजय बसुमतारी बिथांखौ लानानै दिनैनि बे गोथार आबुं आन्चलिक कमिटि UBPF दाफुंनायखौ जोङो गोसो गोथारै दाफुंनानै लानो हादों। आरो जोंनि नोजोराव जों नुदों बिथांमोना खोब मोजाङैनो बिबानखौ लानानै खामानि मावलांगोन आरो बिथांमोना गोख्रों साफा साफा गोदोनिफ्रायनो मावबोबाय थाग्रा आफादजों जुगदान थाबाय थाग्रा सुबुंखा। ओंखायनो जोंहा दिनै बे गोदान UBPF आन्चलिक कमिटि दाफुंनायाव जोंहा जेबो जोंनि थाखाय खहा जानाय नङा आरो जों गोख्रों भाबै जोङो रायजो राजानि थाखाय मोजां हाबा मावलांनो हागोन आरो बिथांमोननि जिथु मावनायनि स्पिरिट बेखौ जोङो खोब मोजाङै मिन्थिगौ जेन जोंहा जोंनि बे गोदानै दाफुंजानाय UBPF आफाद, बे आफादाव जोङो जिल्ला आरो आन्चलिक कमिटि जोंनि बे गलाघाट जिल्लायाव जोंहा समस्या जानाय नङा आरो जों खामानि मावनायाव बिथांमोननि मोजां फारसे जोङो सानफ्रामबो नोजोर बोनायखौ नुबाय थाखायो। ओंखायनो जोंहा जोंनि बे दिनै बे गोदान सीमान्त आन्चलिक कमिटि UBPF दानायाव जोङो बिथांमोनखौ गोसो गोथारै बरायदों आरो बिथांमोना बिबानखौ गाव गावनो गोसो गोथारै होनायजों लोगोसे गाव गावनि गोसोखौ सन्तुष्ट जानानै हाबा मावलांनो आरो इयुन फारसे बर' हारिनि थाखाय मोजां हाबा मावफुंलाङो आरो काउन्सिलनि बेलायाव बिथांमोना मोजां नोजोर होलांनानै हारिनि थाखाय जौगासारनाय हाबा मावनो होननानै जोंनि सायाव मोजाङै थांखि लादों। दिनै जोङो सीमान्त आन्चलिक कमिटि जों दिनै दानाय जादों आरो जोङो UPPFनि जोङो दिनै सेन्ट्रेल लेभेलनिफ्राय जोङो बाव थादों भाइस प्रेसिडेन्ट हिसाबै आं थाबाय आरो जोंनि डिप्युटि स्पिकार, अर्गेनाइजिं सेक्रेटारि आरो जोंनि AGS जों गासै सेन्ट्रेलनिफ्राय 7 सुबुं दङ। दिनै जाहैबाय जों आन्चलिक सीमान्त आन्चलिक बिबान होनाया जाहैबाय जोङो प्रेसिडेन्ट हिसाबै कर्ण बर', भाइस प्रेसिडेन्ट बंसि दैमारि, तानुराम बर', बिरेन बर' बिथांमोना भाइस प्रेसिडेन्ट आरो जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै जोङो मलिन दैमारि बिथांखौ दिनै सेक्रेटारि हिसाबै होबाय आरो गुबुन गुबुन बिबानाव दङ गासैबो। ओरैनोथ' जोङो दिनै आन्चलिक कमिटि दानाय हिसाबै एसेबांसिम रायजो राजाखौ जों लिङाखै। जाय बिबानगिरि बिथांमोनखौ होगोन बादि बिथांमोनखौल' जों लिंनाय जादों। ओरैनो 50सो मानसि जादों आरो जोङो दिनैसिम मोनब्रै दख'राखौ दानाय जाबाय आरो मोननै दख'रा दानो दंबावो गलाघाटआव। गासै जोंनि गलाघाट डिस्ट्रिक्टआव 7 दख'रा जागोन। बाखिया जों दाथ'नाय जायाखै आरो दागोन जों बेखौ लासै लासैनो टाइम सुजुग मिलायाखै, ओंखायनो जों दाथ'नाय जायाखै। दाथ' बुंनो थाङोब्ला जोंनि जिथु गोदानै जानाय UPPF जोंनो रायजोफ्रा बहुद मदद होदों आरो रायजोफ्रा लैहोर लैहोर जोंजों नुजाफैदों। मानो होनब्ला आवगायनि जेफ्रा आफादफोर दंमोन बिथांमोननि सायाव एसे रायजोफ्रा एसे दुखु मोननाय फोरमायदों। मानो होनब्ला बिथांमोना दिनैसिम काउन्सिल दाखांनायनि उनाव रायजोफोरखौ ज' लानानै दिनै बिथांमोना सावरायलायाखै आरो दिनै बिथांमोना ज' जाहोनो हायाखै। बेनि थाखायनो रायजोफ्रा एसे दुखु मोननानै दं। बेनिखायनो जोंसो दा गोदान हिसाबै UPPFजों बिथांमोना लैहोर लैहोर फैनानै जोंखौ सहजुगिता होदों आरो जोंजों थाबाय थागोन। बिथांमोना जोंहा मोनसे आसा दं